सामने के यार उड़ी सामने के केला खर' गिदिर गिदिराखै ya आरो बे केला एमान शट गिदिरनो हायो एमान शट गिदिरनो हायो केला आं खर' गिदिरनो हायो गोबाजोबगोन आङो हेल' जोंना दंफैयो माबायाव सिमेन्ट सापरि माबा मेलायाव सिमेन्ट सापरि हाजा स्टेडियामाव ना दस ada Pistol Bundo dos dos নাম তো কৈ দে গোবিন্দ কিবা ইয়াত কিবা আন্দাৰ দোকান আছে এইটো চাপৰি গুদুলি বাজাৰত এইটো চাহ কি আছে ইফালে गिरिले नेকি ও सा इमान दुनिया बिराद मोजां माने ए मानसि गाखै नामा आंथ' एक गाखोनांगौबा हास्टल लांनो आच्छा थास' बिबार लाना फैखादों माने एकदम थास' बिबार मोनामजोबदों माने गाखोनाया नै सिमेन्ट सापरि मेला माने दिनै लास्ट दुस नेকি दुस हा फनि आच्छा cái lúc mình rồi Bundo một Bundo cái lúc mình váy yang ada dua Bundo cái lúc mình váy ya pina मा बायदि Bundo दोङो बिराद बरिया दिनै आरो जोबोद लैहोर मानसि जादों गासिबो मानसिखौ लैहोर बिराद इन्टारेस्ट नांदों इन्जय आरो नों दा हारसिं फैदोंना सोरखौबा लानानै फैदों न'निफ्रायथ' हारसिङानोमोन नाथाय बेयाव नै बिथांमोनखौ लोगो मोनबाय ओमफ्राय दा जोंखौ बेरायगासिनो आरो बुन्दुखौबो लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो जों दा जयैनो बेरायसिगोन आच्छा जाबाय थाबाय थानाय जयेन खालाय दं मा बिराद मोजां नै माने जिबायदि नुदों माने इया सेंग्रा सिख्लाल' नुदों आरो ना एकदम माने बे जायगाया जोंनि सिंगेल मानसि नङा माने नङा जरा फुजा मिथिं दावथिङानो जोंनि नंथारा नङा ये माने भटार कार्ड गैयि मानसिफ्रासो माने सेंग्रा सिख्लाफोरनिसो जायगा माने राइट भटार कार्ड गैयिफोरनिसो एकदमबारे नै माबा उखुन्दै मेथाइनो बियो आरो नैबाव जाबाय बजरंबली बाबाया गथ'फोरनि नामा गथ'फोर गाखोयो एर'प्लेनाव बर'आव मा बुङोमोनलाय हावा बावलांबायलै बिरखं हेल' बिरखं जाहाज बुन्दु नै ओरैजाय नै माबा उखुन्दै बैया थांना फट'खौ लायनोसै जोंना अबेबा लाइट मोजां नायनानै बिराद मोजां दै खिन्थु बे जायगाखौ मा बुंलाय मा स्टेडियाम ना हारसा स्टेडियाम ना नै दैबो दं माथो दै फुटबलफोरबो गेलेयो फुटबल गेलेयो दै नै बोरैबा गबा बोरै जागोन दैया बेसे गोथौ बिलाय सोलायगासिनो खोमालै दैखौ ओरैनो गथ'फ्रासो गेलेगासिनो दं माथो गथ'फ्रा गेलेगासिनो जोंहाबो फिसाला थानायबा गेलेफैनो हागौमोन औलै फेमिलि लाबोनानै जों दा गैया खाफालावनो गैजाया खाफालानो गैया जोंना खम गाज्रि नुयो बे जोंखौ जायगा गैयिनि बेयो मा खालामग्राथाय इखौ मिथिला आरोना इखौ माने बहायदियासै माने दिनै लास्टनो माने फोजोबबाय खोमा होमबा बुन्दु थांसै नामा आङो दानो
दासो लोगो मोनदो गय सय जालाय जागौमोन लामायावसो मोनगोन दुसखौ दिनैसो लोगो मोनदो जोंना सावथुन मुलुगाव बिराद गोख्रों माने सावथुन मुलुगनिसो आजोलाफ्रा नामानो आजोलाफ्रा माने जोंना लाइमोन हारिमु आफादनिबो आफादगिरि जाहैबाय बुंना लालायबावो आरो आं हारसिंनो लानांगौ बिदि नङा गवा आंनि ब्लगाव गवा दिनै ओमफ्राय नै दिनै आरो रुंखां पाइकखौसो लोगो मोनबावबाय जोंना सिमेन्ट चापरिनि माने जाखांफुनाय सिंगार आरो जोंना ओमफ्राय जोंना मानिकपुरावबो मिउजिक एरेन्जारबो बिथाङा मानिकपुरावबो जोंना स्टुडिअ दं बिना मिउजिक एरेन्जार मानिक ओरै कुकु जोंना ओरैनो जोंना मामासो जायो फंबायसो मोन्दोंसो जायो रुंखां केरकाटारि ओमफ्राय मा जाबाय कर'ना जोब्बायना भाइ कर'ना जोब्बाबो बे गय जाहैसै बे गयनो जाथ'लालै बे गय जाथ'लानो आं गय जाखायानो माथो आंखौ मिथिखायो नोङो मा जागोन मिथिला आरोना बिदाय लाथ'बाय खिन्थु आंजों दे आरो देखायबावनोसै नै सिलायगावा बन्दु सिलाय बोरो सिलाय आं गावफेरनो मोनाखैना पाबजियावसो गावोमोन गोदो दिनै लास्टआवसो फैनो मोनबाय आंहा ओमफ्राय सिलायगावा मा मोनो दुस मोजाङानो 50 थाखायाव 10 थाखायावनो मोनो दासो राङाव 10 खेब गावनो मोनगोन आरो ओमफ्य मा मोनो जेबो मोना सिलायखौल' दांनो मोना आरोना ओइ सिलायबो दांनो मोनबावोसो 50 थाखा मोनबानो 50 थाखा होबा बेसे गावनो मोनो होनदो 10 खेब आच्छा ओरै नारोलै ओरै सौवो बेफोरो गिनांगौलै गावथ'ला बुन्दु गिथावथावना बेफोरो बिदि नङाब्रा सारि माखौलाय सिलायजों खनसे पिक लानि ना लाजायो खनसे सावगार लानि देलाय देलाय मोजां लालाय देलाय सिलायखौ लादो सिलायखौ अच्छा जों सिलायबो गावखांबाय मद बुन्दुजों जों सिलायबो गावखांबाय जों ओमफ्राय जों दा गय जायो नै नैबो सासे माबा मा होननांगौ नैखो ओइ फै गय जानो फै जानो फै फैलै र' बाबु र' फिसाला नामा इयो फिसाला नै एसे साला असमियाफ्रा थाब हाबा जानानै फिसाजो मोनजोब्बाय ओमफ्राय दा गय जाहोनांगौ दा आंखौ गय जाहोनांगौ दा फिसाला मोननायफ्रा गय जाहोनांगौ जोंखौ दा ना बुन्दु बिसोर जोंनि सिगां संसार जाबाय नंगौ आगैयाबो मोनबाय इसोर संसारखौ माबोरै जायो इसोर मिथिबाय ना बेसे माबायदि बाहायनांगौ मिथिबाय ओंखायनोथ' माबायदि बाहायनांगौ बाहायना खोन्थादो दायो मिथिबाय दा बाहायना खोन्थादो माबायदि बाहायनांगौ दालाय हिनजावखौबो जानो फिनानावखौसो लाबावदोंब्रा खिन्थु दिनैसिम जमायै जोङो गय जाना लाग्रोनो दं जोंना बुंग' थांसैनो दायो दहायनो फैदोंमोननो ओमफ्राय दा थांसैनो न'आवबो लेंहरगासिनो नालाय दहायनिफ्राय बेरायबाय थानाय लोगोफ्रा लेंहरगासिनो ओंखायनो थांनांसिगोन माबान्दु बाय गुड नाइट गुड नाइट बाय बाय नै जि सिखा लंदा गाखादों नै मुरि मानि गाखोबावोसो आयौ खर' गिदिंना गिदिङाथाय आयौ हनै बाजैमोन आब'मोन गासैबो गाखोजोबो आं खिन्थु गाखोनो हायालै बेहाय ओमफ्राय ओरैजा ट्रेन नै
Oh my god. Mumai deh. YouTuber जासिगोन दङ दे दे ट्रेन आयौ मानसियानो गैया माथो ट्रेनाव मानसियानो गैया बिराद मोजां दै खिन्थु सालायनाया ओइ रावबो हासुलागोन होनना गाखायाखै खोमा इमान मानसि जादों ना इमान मानसि जादों इमान मानसि जादों नालाय सेंग्रा सिख्ला थुला थुलाल' नुखायो माने ओरैबायदि मानसि माने ओरैबायदि मानसि ओरैबायदि मानसि बिराद मानसिफोर